सावगारि साथा नुदोंना स्कुटार नुदोंना बिसोर माबाफोर गिथावना जाथाय जायोब्ला खारगोन ना खारा मुवा बेसाद फानग्रा दखाना गंबेसे मोनसे डेम' होनो थाखायसो आङो बे बायद'मोननिफ्राय एसे खावलायनाय जाबाय आरोखि जोंहा आंनि जोंमा कर'ना आंनि लोगो इन्दि बिलाइ बाना नैबेयावलाय इना गिदिर इना ग बे ग बे ग बेया ख बिनिया एसे माबा ढिला जालाङो आरो बिनि माबा जालाङो फै गेलेनि फै बल गेलेनि फै फै गेलेनि फै बल गेलेनि फै आमाय जुमाय आसाव बिसौ खिखर आरो खारनाय दुरुं बोलायनि गर गेलेनि आरो गेलेनि गिला ज' ज'यै रंजानानै बिरहोनि सिला गेले गेले खुंगिजों गथ'फोरनि मेला